सार, नुनो मोनदों जे जोंनि बिटिआर गोरोबथानि उनावबो जोंनि जे बर' हालाम एबा बर'नि गेजेरावहाय मोनसे आरोबाव गोदानै बिएनएलए हान्जा, हाथियार हान्जा उजिबावनायखौ नुनो मोनदों। दा नोंथाङा बे हाथियार हान्जानि सायावहाय मा बुंगोन? एक्सुवेलि बे हाथियार हान्जा जादोंना जायाखै आंखौ बुंनो थांनाय नङा, आरो बे जादोंब्लाथ' बे जानाङामोन। दा जाहोना जाहैबाय जोंनि जेखि मोनथाय, जोंनि एखेबारे लेन्ड, बेनि थाखायहाय साननानै बेफोरबायदि खालामदोंबो बे भुल जागोन। जोंनि खर'खौसो जों दिनैहाय बेनो जाहैबाय जोङो ज' जानायसो जों खर'खौ बाहायनांगोन, आरो जोंनि जिनोखि मोनथाय बे मोनथायखौथ' जों मोननांगोन। आरो जोङो मानो मोनाखै आं बेखौबो आं एसे बुंनोसै नामा? हागोन सार। हागोन ना? एक्सुवेलि जोङो जेब्लानाखि जोङो नागालेण्ड एकर्डखौ जोङो नायो, 1963 1 डिसेम्बरावहाय नागालेण्ड एकर्ड जादों। बे समावहाय नागाफ्रा 17था मेजर ट्राइब, आंगामि, सेमा, आव, बेबायदि लथा, बेबायदि गोबां दं। दिनै गाबोन 25निफ्राय 27था दस्राफ्राबो हाबफाबाय नागावहाय। आरो दा बिसोर गासैबो जाथिजोंसो नागा जानो हादों। दिनै गोबां मानसिफोर दिनै क्राइटेरिया गैया गैया होनदों बड'नि थाखाय। नंगौ, एक्सुवेलि जोङो बर' हिसाबै बा बड' हिसाबै बै समावबो जोङो दस्रा दस्राजों जोङो ज' जों जानो हायाखै। सापस जोंहा माबा दङ, नै कासारि, डिमासा दङ, सन'वाल दङ, राभा, गार', बेफोर गासैबो जोंनि बड'नि जन'गस्थि। आरो नैबे बुस्थुनि थाखायनो जोंनि उपेन्द्रनाथनाबो सिगां न' हमलेण्ड न' रेस्ट आंबो होननो मोन्दों, न' हमलेण्ड न' रेस्टसो जों होनदोंमोन, बिनि उनावसो न' बड'लेण्ड जादों। दा बेफोरखौ जुदि नायोब्ला जों बेखौ जुदि बानायफिननांगौआ बुहुद गोब्राब। आरो दा बेनिखायनो माखासे मानसिफ्रा क्राइटेरिया गैया होननानै बुङो। दा बेनिखायनो जों माब्रैब्ला जों बेखौ जोङो मोनसे जोंनि जेनाखि मोनथाय बेखौ जों मोननो हागोन माब्रैब्ला, बेखौ जों साननो गोनां। दा बेनिखायनो जाहाथे जों बेफोरनिफ्रायबो जों गोजानै थायो। आरो एसे हल जोंनि जेनाखि बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरिफोर, जोङो खौसे जानायाथ' गोनांखा। आङो थांनाय समावबो आं बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो दिनै जेनाखि बे मेइन प्रेसनि उद्देश्यआनो जाहैबाय दिनै मोजाङै जोङो दैदेनगिरि जानाय, जोंनि समाजखौ फोसाबनाय। आं बेयावनो गोहोम खोख्लैनाय आं बाथ्राखौ बुंबाय। आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि फोथाराव एबा ना हारि हिसाबै गोरोबनायखौ नोंथाङा लुबैयो? आङो बर'नि दैदेनगिरिफोरखौ आङो हारि हिसाबै आरो जोंनि जेनाखि बिटिआर बा बिटिआराव जेनाखि जोंनि सुबुंफोर दङ गासैखौबो मोनसे जोङो आखायाव लानानै जोंनि मोननांगौखौ लानानै बा जोंनि गासैबो मोनथायखौ लानानै जुदि जोङो रुजु रुमु जुदि जोङो रायजो खुंनो हायोबा आं बेखौसो लुबैयो जाहैबाय। आरो दानि जे नुबाय थानाय जोंनि बर' रायजोआवहाय माने गोजोन गोरोबथानि उनावबो जेन'बा गोदान हाथियार हान्जा मोनसे उजिबावनायखौ नुनो मोनदों। दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? आङो बेखौ बुंनायनि सिगां आङो एसे एकर्डनि सोमोन्दै आं बुंनोसै। जोंनि सिगांनि जेनाखि एकर्ड आन्दलन जायै जायै 91आवहाय जोंनि आबसुनि ओरैबायदि बे समाव साइकेल मोनदै, आंबो केम्पेइन खालामनायाव बिदि जायगा जायगायाव आङो भाषा मोनथामनि आङो बुंदों, सावथालनि बुंदों, बर'नि बुंदों, बेनिफ्राय आसामिसनि बुंदों। देरहाजोबदोंबो गोबांथार। आरो आं मिथिगौ गसाइगावआव बे समनिफ्रायनो जोंनि बर'आ दिनैसिमबो MLA जादों, नङाब्ला दस्रानि आखायावसोमोन। बेनिफ्राय बे 91निफ्राय जोंनि माखासे MLAफोर आरो बेनिफ्राय जेनाखि भृगु फुकन दंमोन बे समाव निउ एजिपिनि, बियो जोंनि MLAफोरखौ लांनानै गोजौ लेभेलाव रायज्लायनानै 1993आव फेब्रुवारियाव मोनसे डाइरेक्ट फनजोंहाय हितेश्वरखौ फन खालामनानै बिदि मोनसे एग्रिमेन्ट जादों BSC। आरो बेनि उनावहाय जोङो BTC 2003आवहाय BTC जों मोनबाय। BTCआव गोबांथार डेभेलप जादों। आङो गाज्रिखौ बुंनाय नङा, आं मोजांखौ बुंगोन। जेनाखि लामानि कानेक्टिभिटि आरो गोबांथार गारि गैयिफ्रा गारि जाबाय, बेफोर डेभेलपमेन्टआ जादों निसय। आं गाज्रिखौ बुङा, गाज्रिबो दङ। खिन्थु बेनि उनावहाय थार्ड जेनाखि जोंनि एकर्ड पिस एग्रिमेन्ट होननानै बुंदों बावैसो 2020, बे BTCनि जेनाखि एग्रिमेन्टखौथ' आङो गाज्रिनो बुंगोन। आं बेयावनो चेप्टार क्लस खालामगोन, आं रायज्लायनो गोसो गैया। आरो जानांगौ ओरैबायदि जानांगौमोन, BSC जाबाय, BTC जाबाय, लास्ट एखेबारे माने कमप्लिट फुल फ्लेजेड जानांगौमोन। आरो नमसा बिसो आरो, खिन्थु बेखौ जों जानो हायाखिसै, बेनिखायनो आं गोजोननाय गैया। आरो थोंजों बाथ्राजों नोंथाङा पिस एकर्डआव गोजोननाय गैया? पिस एकर्डआव गोजोननाय गैया, बे एखेबारे पिस एकर्ड नङा बेयो। नुनो मोनदों जे जोंनि बर'नि जे दैदेनगिरिफोर एबा राजखान्थि दैदेनगिरिफोर बिथांमोना सासे MP, MLA एबा MCLA बायदि बायदि मासियाव थानानैबो माने गावजों गाव राजखान्थि हान्जाजों हान्जा माने गाज्रि गाज्रि मुं सुलायनाय, गाज्रि गाज्रि राव बाहायनानै नांलायबाय थानाय बेफोरबायदिखौ नुबाय थानो मोनो। नोंथाङा सासे समाज सिबियारि जानानै बेफोरनि सायाव मा सांग्रांथि होगोन? आरो बेफोरथ' जोंनि मोनसे मा बुंनो, जोंनि एखेबारे गावनि जेनाखि नंखायखौसो जों फोरमायना लानाय। जों जेसेखि बिदि बुङा मानो गावजों गाव जेबो लाब गैया। आरो दा बेनिखायनो आं दहाय जेरैबायदि बुंदों लिडार्सनि खोथा, एखेबारे लिडार्स बे मोन सयथा जेनाखि लेटार दं, बे लिडार्सनि एब्रिभिएसना ओरैबायदि मोजांखा। माने जों लिडारफ्रा ओरैबायदि जानांगौ, एखेबारे गोथां, एखेबारे बेनिफ्राय मा होनो हाबिला मोजांनि थाखाय जोंनि आखल आखुजों, बेनिफ्राय दैलि जोंनि जिबनाव उदाहरन उपमा सोमोन्दोआव नैबे लिडार्सआवनो जों गोथौवै जुदि सिन्था खालामोब्ला जोंनि बे साइक'ल'जिजों हा जोंनि बे खर'जों जों बेखौनो मोनदांनो हायो। आरो बेनिखायनो जोंनि जेनाखि लिडारफोरनि दिनै गावजों गाव दुसिलायनाय बे एखेबारे बे जानो नाङा। आरो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांसिगोन आरो मैयासिमनिखौ जों बावनांसिगोन दै। एक्सुवेलि जुदि मैयासिमाव जोङो एखेबारे हाग्रा बारियाव एखेबारे जोङो समयसाजों दङमोन बा गोरान मरुभुमि जोंनि प्रब्लेमफोरजों दङ, जेब्लासिमनाखि जों बेखौ बावगारनाय नङा, फरगिभ एन्ड फरगेट, बेखौ जुदि लानानै जुदि जों गोदान जुदि सानाबा बै हाग्राबारियाव जोङो मालाबाबो लामा बानायनो हानाय नङा आरो मरुभुमि गोरानावबो जों मालाबाबो एखेबारे दंग' दै बोहैनो हानाय नङा। आरो बाथ्रायाव बे दं। आरो बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो, जों बावगारदिनि मैयासिमनिखौ, बेनिफ्राय गोदानै एखेबारे गावनि सार्थखौ गारनानै हा जोंनि फिउचारनि, जोंनि जाथिनि, जोंनि जोलैनि मोनसे बेनिफिटखौ नायनानै जोङो एखेबारे बुंलायनो नांला बिदि गावजों गाव। बेनिफ्राय जों ज' जादिनि खमा होलायनि, आं बेखौसो बुंगोन। गिबियावनो आङो खुलुमग्रोबाय जोंनि रायजोफोरखौ। बेनिफ्राय जोंनि बेवहाय मिडिया जोंनि बड'लेण्डनि गोबांथार दङ बेहाय, बड'लेण्ड नर्थ इस्ट टक्स, बेनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, गोबां जोंनि बर'नि निउसफोर बेहाय दंफैयो। दिनैनि प्रेस मिटआव आं बिथांमोनखौहाय आङो गोरबोनिफ्राय आङो हामबाय होनग्रोबाय आरो आङो नाजावना लाबाय। दा दिनैनि जेनाखि जोंनि बे प्रेस मिटआ आङो मोनसे दैदेनगिरि बा लिडारनि सोमोन्दै आङो बुंनो सानदों। दिनै जोंनि बर' हालामनि जेनाखि दैदेनगिरि बा बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरि बा जोंनि जाथिनि जेनाखि दैदेनगिरि, दा बे बर'नि जेनाखि दैदेनगिरि बियो इंलिसनिफ्राय फैनाय लिडार आरो दस्रानिफ्राय फैनाय आं बेखौ बुंला, खिन्थु आं लिडारखौ आं बुंग्रोनोसै। इंलिसनि लिडार सयथा लेटारजों जानाय लिडार, एल लिभिं बा लिडिं इंलिसाव, बेनिफ्राय इ माने एन्थुजियाजम, ए माने एटिटिउड, डि माने दैलि, इ माने एग्जाम्पोल, आर माने रिलेसनशिप। दा बुंनो थाङोब्ला लिडार माने एखेबारे गुदियावनो जों एखेबारे ओरैबायदि जों मोनसे गोथां मोजां दैदेननाय, बेनिफ्राय एन्थुजियाजम माने जोङो हाबिला बा मोनसे एखेबारे मोजां मावनाय, जोंनि जेनाखि एखेबारे एनारजेटिक मोनसे दर्शन थानाय, भिजन थानाय, बेनिफ्राय मा एटिटिउड माने आखल आखु, बेनिफ्राय दैलि सानफ्रोमबो दिया, इ माने एग्जाम्पोल उदाहरन बा उपमा, बेनिफ्राय आर माने रिलेसनशिप। माने जोंनि दैदेनगिरि होनना बुङोब्ला दिनै सासे आं ससियेल वार्कार, आंबो सासे दैदेनगिरि। आंनि थाखाय, आंनि न'खरनि थाखाय, समाजनि थाखाय, देशनि थाखाय। बेनिखायनो आङो आंनि मेगनजोंसो आङो नायनानै आङो थाबायो। दिनै सोरबा दैदेनगिरिया है बे गोसोमबा बे गफुरखौहाय आङो गफुरसो होनगोन, गोसोमबा आंखौ फोथायनाय नङा। थिग बिदिनो आं खावलायदों जाहैबाय जोंनि जाथिखौ स्पेसियेलि दिनै जोङो गावनि मेगनजों जोङो थाबायनाया गोनांसै। आरो मोनसे लिडारनि सोमोन्दै आं बुंनो सानदों, दिनै जोंनि बड'लेण्ड हालामनि लिडारफ्रा ओरैबायदि माने आङो दुखु मोनदों। आरो एसे जोंनि दैदेनगिरिखौ आं बुंनोसै, गाज्रि मोननो नाङा। दिनै जोंनि एमपि बा एमएलए इएम जोंनि फांसनफ्राव, जोंनि मिटिंफ्राव मोनसे आदा आगै होननाय मोनसे मेथाइफोर खननानै, सोरबाथ' लोंनानैसो खनबावो। दा बे खननानै मा फोरमायनो सानदों जोंनि बिदा फंबायखौ, जोंनि बिमा बिफाखौ, जोंनि बिब' बिनानावफोरखौ, जोंनि बे जाफुनाय लाइमोन फैगौ लाइमोनफोरखौथ' जोङो फोरोंदोंसो बेफोरबायदि गाज्रि मेथाइ खननानै। दा बेनिखायनो जाहाथे जों बेफोरनिफ्रायबो जों गोजानै थायो। आरो एसे हल जोंनि जेनाखि बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरिफोर, जोङो खौसे जानायाथ' गोनांखा। आङो थांनाय एसे सिनियर सिटिजेन हिसाबै बोर मोनोनो दै मालायनि थाखाय जों गावनि खुगाजों गाज्रि बुंनायखाय बे बुंग्रायासो गाज्रि सोंग्रायासो साव मोनो। दिनै बेनिखायनो जों दिनै मोजां बुंनोबो रोंनांगोन, बर'फ्रा मोजां रायलायनो रोंनांगोन। जोबनायाव आङो खुलुमबाय थाबावबाय। आं ससियेल वार्कार रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि, आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बयखौबो आंनि नायग्राफोरखौ आरो आंनि मेडियाफोरखौ आं खुलुमबाय थाबावबाय। गोजोन्थों। सासे आगु थागिबि सासे सुबुं जानानैहाय जे जोंनि बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय, नाथाय दाबोनो जोंनि जे फाउन्डार अफ एनडिएफबि बिथाङा दाबो जोबथेसालियाव दङ, बिथांनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिथांनि सायाव बुंनांगौब्ला बहुद गोलाव बाथ्रा दं, आं दा गुसुङैल' बुंनोसै। जेनाखि साउथ आफ्रिकानि नेलसन मान्डेला, बियो फ्रिडम फाइटार जोंनि डिआर नाब्ला सार बादिमोन। बियो 25 बोसोर जेलाव थानांदों। बिनि गेजेराव बेसेबां मोजां गाज्रि जालांदों। जि बुस्थुआ जाथावा, जोंनि मोनथायखौ नागिरनायाव गाज्रिया जाफाखायो, बे जोंनि दाय नङा। दा जोंनाबो बेबायदि जादों जोंनि दैमारिनि जिबनाव। नाथाय बे नेलसन मान्देलाया 27 बोसोरनि उनाव बेखौ बख'नानै पिस एग्रिमेन्ट खालामनानै हा बेनि उनाव बेयो प्रेसिडेन्ट जानानै बे दिनै गैला। थिग बेबायदिनो दिनै जोंनि बे नाब्ला सारनि बेलायावबो जेब्ला बेखौ पिस एकर्ड होनना बुङोब्ला, एग्रिमेन्ट होनना बुङोब्ला, बे एग्रिमेन्टनि उनावहाय बेखौहाय जुदि दोनफिनोब्ला, आयेननि बादि नायोब्ला एक्सुवेलि जायानाखि दोनदों बिसोर पानिसेबल सिदाखा आरोना। आरो बेवहाय जुदि बेखौ दोनफिनोब्ला बे मालाबाबो एग्रिमेन्ट जाया। दा बेखौहाय बोरै माबायदि खालामदों आं बेखौ बुंनो थांला, खिन्थु बेखौहाय लिगेल ल'जों बेखौ दोननो हायाखै, मोनसे पलिटिकेलाइज राजनितिजोंसो बेखौ दोनदों आरो। बेनिखायनो बे मालाबाबो पिस एग्रिमेन्ट नङा। आरो जोंनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानदों, दिनै जोङो लाइमोनफ्राबो जाहाथे बेफोरखौ बुजिनानै नायनानै आं दहाय बुंनाय बायदि सिगाङाव गावनि मेगनजोंहाय थाबायनानै जों एखेबारे जोङो ज'खौ एखेबारे जोङो खालामदिनि, लाइमोनफोरनि गिदिर रल लानांगोन आरो। एनिथिं मर? सापज झारखान्ड रान्सि बादिया ओरैबायदि मोनसे हिस्ट'रिक जायगा, बिसोरो जेबो खालामालाबानो ओरै मोनलांदों, जोंबायदि दावहा नाङाखै इसेबां। बेनिफ्राय छत्तिसगड़ भुपालाबो ओरैबायदि मोनसे फेमास बोर गोनां जायगा आरो। बेनिफ्राय उत्तराखन्ड देरादुन, देरादुन नङाब्ला बुहुद एखेबारे मोजां, बिसोरो मोनलांबाय। जोंबादि बिसोरो फाब मावाखै दै, एक्सुवेलि जों फाब मावदों दै जोंनि बर' हारिफ्रा आन्दलननि नाम लानानै। बेनिफ्राय नै जोबथारनायाव तेलेंगाना, दाख्लैसो 2014नि 21 फेब्रुवारियावहाय तेलेंगानाया स्टेट डिक्लेयार जादों। बेनिफ्राय आं 22 तारिखआव सहैदों टुइन सिटि हायद्राबाद सेकेन्डार आं दंहैयोमोन। आंनि लोगोफोरजों आं बिराद एखेबारे खुसि खुसि थादों। बिसोरो 10था डिस्ट्रिक्ट लानानै तेलेंगाना दादों। बेनिफ्राय गोजामावहाय अन्ध्र प्रदेशआवहाय 13था थालांदों बै समावहाय। बिसोरो जाथि मोनसे खिन्थु देश मोननै खालामनो हाबाय। बेफोर मोनसे रहस्य दं आरो। खिन्थु जोंनि बिदि एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला जों बर' जाथिया मोनसे दाग गोनां होननांसै नामा। मानसिफ्रा बुंबाय थायो दैमालुनि साव, नंगौ सावा दाबो दङ। दिनै बे सावखौ बोराव लाबोनोब्ला जोङो गोदान जानांगोन दै। आं दाख्लै बुंदोंमोन जों गोदान जानांगोन, जोंनि साननाया जोंनि मावनाया एखेबारे गोजौनिखौथ' जों गिखाया, जोंनि जाथिया गियाथ'। आं दा जोबथारनायाव आं बुंबावनोसै मोनसे, आं एसेबां गोबाव बुंनाय नंला। बे मबाइलखौहाय एक्सपार्टफ्रा 3 भागाव रानदों, आं बेखौ बुंनाय नंला, बे आंनि टपिक नङा। नाथाय मानसिखौ आङो 4 भागाव आं राननोसै। 1 नाम्बारावहाय आङो पलिटिसियान ग्रुप, राजनितिकनि ग्रुप। 2 नाम्बाराव हलिउड बलिउड, अके। बेनिफ्राय 3 नाम्बारावहाय जोंनि मा होनना बुङो बिजनेसफोरनि ग्रुप। बेनिफ्राय 4 नाम्बारावहाय धोरोमनि ग्रुप, धोरोमियाफोर। दिनै बे जोंनि धोरोमियाफोरनि मावनाया दस्रा, धोरोमगुरुफोरनि मावनाया दस्रा, पलिटिसियाननि मावनायफ्रा दस्रा, बे हलिउड बलिउड बिसिनि दस्रा, बेनिफ्राय बिजनेसनि दस्रा। दा दिनै जोंनि गोबांथार रमान्टिक जुदि जोंनि दैदेनगिरिफ्राबो जुदि हलिउड बलिउडजों जुदि लोब्बा लायोब्ला जों समाज सिबिनायाव जों उसुबिदा जायो। दा बे केटेगरिखौ आं एसे बुंबावबाय। दा बेनिखायनो जों फै सिन्था खालामनि, बिसेसखि जों गोथौआव थांला दस्रानिखौ, जोंनि जाथिनिखौ जोंनि न'खरनिखौ जोङो साननि। आङो बार बार आं बुंगोन आरो बुंबाय थागोन, जोङो गोदान जानो गोनां बावगारनानै। आरो आं खावलायबावनोसै जोंनि जेनाखि कमेन्टफ्राव प्लिज गाज्रि दाबुं, मोजां साबायस दाहोन, बेखौ नांजाया। खिन्थु एखेबारे जि बुस्थुखौ बुङोब्ला नोंबो बोर मोननाय नङा, रावबो नोंखौ मोजां मोननाय नङा, बेनिखायनो गाज्रि कमेन्टखौ दाहो। आं बेखौ खावलायबाय जोंनि कमेन्ट होग्राफोरखौ। आङो बे जोंनि जेनाखि टक प्रेस मिट आं बेहायनो दोनथ'नो सानबाय। आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायबावबाय, गासैबो जाथिखौ जोङो जाथिया जोंनि ज' जानो गोनां, गावखौहाय जों सेक्रिफाइस खालामनानै मालायनिखौ जों मोजां मोननानै। आरो बाथ्रा फंसे गोसोखांबावबाय जोङो।